दाउला थिंहरिया दाबो सिखाराखै नामा दाउला हायसालाय मैया दामजानाया थौवाखै नामा बे बिमा खर'नो दिनैसो उन्दुनो साइस मोन्दों बायदि मोन्दों नामा बियो र' नोंबैया थांगौ र' साहानि मानसि खोलाहा थांबाय सानजानि मानसिया सोनाबहा थांबाय दासिमबो सिखारलायै गियान गैयै फाग्ला बोराया बबाव थांखो मोसौ खाहैनो होननाया दासिमबो नुजाफैया मा फिसा खर' मोनबाय थादों बे बेरे फुजानि र'नो सालिखौ दिनै मानो सारना बांद्राय सारबाय बे हिनजाव सासे र' आंखौ बुयै बुयै सानदोंना बे दिनै बेखौ मानो सारना मैयानि खिथेरा गबावाखै बे आङो मा सैमा बादि बायदि बखिबाय थादों आंखौ बेरे फुजानि दिसथाबनो अबेनो मा खर'आ बेरे फुजानि नुबावगोन नोंलाय सानना नाहरदो बेसे गोजौ जाखो 9टा 10टा जालायलांनोसै थोरसि लथाया सोर सुगोन ओंखाम ओंख्रिया सोर संगोन नों ना आं दिनै बार'ल' सिथ्ला सिबनांबावबायसो आङो सिबफेरानो बे फिफां फिसाखौ सानफ्रामबो बिमा फाग्ला जादों बियो आं बान्दा थांगोन ना माखौ बे फिफां फिसा नुवाखै नों बे लावखायनि बिसिखौ माबायदि फिसाइजों मदद होनानै खामानि दामानि मावफायो नोंहा माबा फिसाइखौसो बान्दा बायदि बाहायना जानो नागिरो लोखिसारा गियानफ्रा मोजां नङा दिनैसो मोन्दों बेखौ आखल गाज्रिखौबा माथो गायखौलाय दिनै नोङो एक्स गावबुरानि फिसाजोनि मोदोमाव आखाइ होबाय नोङो लायना लाफै नोङो बे लावथायनि फिसाजो दनसि फाग्लिनो हाला आङो बे न'आव नोमफा नोङो बे बिसोर बायदि जानो हादों नोङो नोंना आखला बिसोर बायदिखाय थां नोङो नों बायदि आखल गाज्रि हिनजाव खारबाबो आंहा लस गैया आरो मोनसे खोथाखौ गोसोआव लाखि बे न'आव हौवा दं होननानै दाफैफिनखा आरो नै नों हौवा नों बायदि हौवानो फैफिनबावला माथो दा आंलाय आरो नों मोनसे खोथाखौ गोसोआव लाखिखा आंनि न'आव थांनानै आंखौ माब्लाबाबो दालायफिनखा मिथिबाय गोसोआव लाखिखा थांबो लस गैया नों बायदि आखल गाज्रि हिनजावा 2 घन्टायासो नों बायदि हिनजावखौ लायफिनबावगोन आं नांगौबा आफा बायदि जाबालुंदा जाना थागोन आं आथिं आरामसिन नायै बेदरै जायै थागोन आब'नो मा आइनो हरखाबै न'आव आयै बेफोर मा आइ नोंनि मेगनाव मानो मोदैफोर आइ दावसारो ना माबा दायसो खालामदों नामा औ आब' माथो सिरि माथो जेबोखौनो खोन्थाया आयै आरो आबै दिनै नोंगुमैया आंखौ न'निफ्राय बुनानै हरबाय मा बिसोर बुंनाय जादों आरो आइ माथो खालामनानै बेबायदि रायज्लायनांगौ जादों नोंलाय औ आब' माथो गुमैया जेबो रायामोन नोंसो माबा गोरोन्थि मावदोंदां बेखायनो गुमैया होखारहरदों नोंखौ मैया जौ लोंनानै फुङाव थाब सिखारैनि खामानि मावनो एसे रायदोंमोन आङो बेखौनो बखि बुनानै होखारहरदों आंखौ
Itu aku begitu jatuh nomor terdekat. Nomor besar. Mau kaya nuna. Ada biasa sekolah nggak Oh, apa nuna isi pantry kaya. Tadi mau sekarang mau kaya. Oh, sudah apa? Fagliku dia udah kunci hai dah buku itu kan. Nah, fagliku beda oleh bah Bodo sini nang dan ini tapku nang karku nang ya. Ohai fagliफोर थानजिनि थाबखौनो जाथाराबि ohai थानजिनि थाबखौनो जाथाराबि जोंबो नै फाग्लिफोर बिब' दावस्रियाबो फिसाइजों बुजानानै न'आवसो खानानै दंफैयो नै आयौ फाग्लि नंमारगौसो होमबालाय आदा दाब्ला खोन्थाहरनाय बाथ्राया नंमारगौसो आरो Mama रायलायगासिनो खाय दासो एफा गोबाव नेहोबाय जोंखौ न' एसे खामानि दंमोन ना आलासि फैदोंमोन बेनिखायनो गोबाव जाबाय आं लोगोखौ लोगो माथो नोंसिना नोंब'आनो थांनानै अहाय लोगो लोगोफोरनि बायदि बैसागु जेरै दामबोनानै रायलायबाय थायो नामा आरो लोगोआ सिनिनो बारायलायबाय थांनोसै दालाय न'आव Abah dah semua nak boleh mulai. Wai bothोर मोजां मोनखौलाय बहा थांनो नोंलाय हाबायो आङो दहायनो खोन्थालांखाबाय हंलिमोनाव लोगोफोरजों जलफि जाहैनो होननानै आंबो बावला जाथारबायहाय बुरैनायखायनो नैलैया सिख्ला मानसिफ्रा बारा ओरैबा ओरै बेरायथिंबाय थानो नाङा मानसिफ्रा गाज्रि होनो बिदि बेरायबाय थाबा दे आफा आयै माथो आब'आ न'आवनो गैया नामा सिरियैथार हामानो माथो आइ न' सिङावनो दङ ना बेबो मा खालामदों औ आइ मानोबा नांगौमोन माबा आइ आरो आफा ओरैबायदिसो जादोंनो
Doro, beba tharo kuna nen siang bosa aku malang gerak hemba. Sma, ni saja muka kering ngot. Daosri zampai sai ne lempan nangguno. Angkau ayoi. Fuzaya saya aku tab dia ni punya sigan ayah apa. Mana ba mana ayah apa? Aku mandi hodemun. Arama taruh Daosri lek cuma beta dengar sih. Hai, ibu kemana kuna dengar? Mak kata mana apa? Tunggu tunggu buat mana? Bukan mana siang. Nei, ai, mana jauh sih? Anakku fungsi kerja belum Brahma mana? Mana nanti jauh sih kau pakai Ansai mana? Ai, Hindu ni siapa je apa dah kuna ni sepan not habis sembah kami ni masih kamu jangan nak. Jangan kau kau phone dalam sini. Bismillah ayah apa ang? Ada paper kata kau mesti sekian dia. Paper kita kau kisah lain ai. Dan ni kau kita kau remis kaya. Mana kami ni masih rabu ibu fungsi lain dengar, cora sih dengar. Ada apa? Ramen dia boy jo panggar aku sih neng sila bawa ini neng khadba menda biji jana neng ramen nabo. Ma, berai kan jauh labai. Nih ay, neng ma baca usah kampung sigan. Ayah apa? Ang ma apa kami kampung bawa gende. Kau dia ada apa ramen aku sih kau ni kalau bawa bayang Ada kau dia bang kau noda kapsin hisi nani pungdeng. Ma apa kami kampung bawa nang dah. Neng ay, neng kampung tan nangan. Sering nongkrong ke dalam saya. Nah ya, Jwngma manusia berbeda bisa Jwngma sering nane kanang guza kaya. Zagan deh ayah apa? Jadi ni perayaan saya ada Bihamjw ulta nang lela. Di sini gusa badi mau nane jaskan ang. Phone join ni nasi je ai nengkau jauh sih nuo. Zagan deh apa? Ayah apa? Nusura ni kan jalan tanah biagun ko ulu kalambai bini pakai sabai ko. Ni aku gusa hanya gusa aku naik dong. Này. Ini Nó ada đây. Bे सालायाबो बिहामजोखौ होखारबाय नालाय मोजांब्लाबो गावनि बिहामजोमोन दा मा खालामबावनांगौ दे खामानि मावग्राबो गैला दा गावबा लायफिनगोन ना लायफिनला बे राखावथिखौनो लायना लाफैनांसिगोन लोङैसो थाग्रा जालायलांबाय बे जौ फानग्राखौनो लायाबा माथो खालामबावनांगौ जाखो आंलाय गावबोथ' लोंला जालायनि दिन थांखाबाय हाब आफा अबा थांनो साजायलायखो नोंलाय आबा लोगोफोरजों एसे जौ लोंलायनोला दा आं मोनाबोनो हागौ ओंखामा दा एसे संना जादों हाब आफा बिहामजोखौलाय लायनो गोसो दंना गैया जाखो नोंलाय होद आं मा मोनखाय लायफिनबावनोब्रा गाव फैनोबा फैथोंसैलै बे राखावसिखौ सोलायना लाफैसा राखावसियाबा न'आव दंना गैयाथाय दाबा बाजाराव इंखुर लायखोना माखोथाय
नै माथो दखानावसो थांनो ओंखारमारबायमोनबो औ हा मानोथोमोन नोंसिनावसो थांनो नागिरदोंमोन आङो हाब मानोसि आंहालाय दखानावसो गेस लायनो थांनो नागिरदोंमोन हाब नोंखौसो लायनो थांनो नागिरदोंमोन आङो हाबा खालामनो फिसालायाबो बिसिखौ बुना होखारहरबाय लायफिन थिनबाबो लायफिनला आयौ आंहा गामिनि मानसिखौ मा सानदों मोनाखै बेफोरखौ जेबो सिन्था खालामनाङालै दानो लांफाखाथारसै आं आयौ लामा सामा जेबो गैया गारा आंबो जेबो नङा बिहामजोनि मेला दङ थौ दा न'आव हाबहैदो थां बे आलनायाव बिहामजोनि मेरला ड्रेस दं चेन्ज खालामना थादो नै माथो बिजायमोना साहासो लोंगासिनो दंलाय नै माथो बिजायमोनसोलाय बिहावसो आरो आयै हरखाब नोंसोर आंनि न'आव आरो दाउस्रि नोंबो दिनैसो बेसेबा गोबावनि उनाव फिसाय होननानै गोसोखांनानै फैनो रोंदों औ जावैसो आंखौ निमाहा होदोफोर दे आरो आफा आइ आफानि धोन सम्पथिखौ लानानै जोबोद गोग्गादोंमोन आङो आरो आङो बुजिस'नो हायैयाव बिहाव आरो फिसायखौ जोबोद इनाय खालामनानै जाबोफ्लांबाय बेनोथ' जादों आइ बेनो सुबुं माहारिनि जोबोद गोरोन्थि दे बिहामजो नों गावनि गोरोन्थिखौ बुजिबायब्लालाय आरो दिनैनिफ्राय बेफोरबायदि आखल गाज्रिखौ दागोसांसै बेफोरबायदि फिसायखौ गाज्रि रावजों सोंखारिनाय बेफोरबायदिखौ दागोसांसै बिहामजो नों गावनि गोरोन्थिखौ बुजिबायब्लालाय आंनि माबा होबाय दे बिहामजो जागोन दे आफा आरो दे जागोन दे बेफोरखौ जेबो साननांगौ